बारग' एनडिएफबि बिथांमोना दिनै खुद्रिखांनाय फोरमायदों। गोबाव समनिफ्रायनो जेल जानांनायनि मोनसे साजा होनानै दोनजानाय एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांखौ सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनदोंमोन। नाथाय हरखाबै थांनाय 22 जुलाइ खालारखालि स्रोदै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन मोनसे गुवाहाटीनिनो 10 नं एपिपिएन पुलिस केम्पआव दोनहैखोमायो। दोनहैखोमानायखौ नखरनि आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ खौरां हरैनि थाखाय गोख्रों खुद्रिखांनानै दिनै खौरांनि गेजेरजों सोंखारिनाय नुनो मोन्दों। थांनाय 22 तारिख जुलाइआव रन्जन दैमारि सारखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनाबिलि समायाव सरकारनि मानसिफ्रा लाना फैनानै गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय 10 एपिपिएन केम्पआवहाय मोननै खथायाव ताला मारिनानै दोनफैदों। जेब्लानोखि डक्टर अनजलि दैमारिया गावनि बिदाखौ सेन्ट्रेल जेलाव नायनो होननानै थांदोंमोन अब्लासो बिथांखौ मोनथिहैबाय जे जेलाव गैलिया। अब्ला सरकारा दिनै सासे कनभिक्ट जाखानाय मानसिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'ना लाबोनानै मोनसे मेन्टेल पानिशमेन्ट होफैनाय एबा मोनसे सिरियाखाना बायदि जायगायाव जोबथेना दोनफैनाया मोजां जायाखै बेखौ जोङो सोंखारिदों। हयथ' जेलरा इनफर्म खालामनांगौमोन बा सरकारा खबर होनांगौमोन नखर परियाल बा एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरनो मावगिरि कर्मीफोरनो खबर होनांगौमोन जे रन्जन दैमारिखौ सख'नाय जासिगोन सख'नानै बेबायदि दाबसे जायगायाव दोनगोन बेबायदि बाथ्राखौ हयथ' जोंनोबो खोन्थानांगौमोन। नाथाय बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थायालासेनो सिखावै जेलनिफ्राय खावना लाबोनानै सारखौ काहिलिपारायाव 10 एपिपिएन पुलिस केम्पनि सिङाव जोबथेनानै ताला मारिना दोननाया दिनै जोंनि गोसोआव मोनसे खमखिखांदों आरो सन्देह जादों। सरकारा मा खालामनो नागिरदों? जोंनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारखौ मा खालामनो नागिरदों? जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों। बेनिखायनो जों दिनै खावलायनो इच्छा खालामदों आसामनि गिबि मन्त्रि एबा सीएम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खाथियाव जेब्ला जोंनि एमएलएफोरा सोङो अब्लानिया बिथां एमएलएफोरनि सिगाङावहा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो जे एनडिएफबिनि गासै केसखौ उइथड्र खालामनो थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरखौ दिहुनना लाबोनायनि गासै बिबानखौ बिटिसिनि सिङाव थानाय एबा बिटिआरनि सिगनेटारि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनिनो दायित्व होखाजोब्बाय होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा बुङो। नाथाय जेब्लानोखि प्रमदनियाव सोंहैयो गबिन्द बसुमतारिनियाव सोंहैयो अब्लाना बिथांमोन सानैया आखुबार चिफ मिनिस्टारखौ दाय फोनाङो जे हेमन्तनि खाथियाव सोंहैदो होननानै बुङो। अब्ला दिनै जोङो सोरखौ फोथायनो नांगौ? एक्स एनडिएफबिया सोरखौ फोथायनानै दिनै थांनानै थानो नांगौ? दिनै जोंहा गिदिर कुइसन मार्क जादों। बेनिखायनो जोङो खावलायगोन सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गुरैयै दिनैनि तारिखआव जोङो खावलायदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिटिसिनि सिएम प्रमद बर' डिपुटि सिएम बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो जेसेबांखिनि बिटिसि ओनसोलनि एमसिएलए इएम आरो एमएलएफोर दङ मिनिस्टारफोर दङ नोंथांमोना थाबैनो इनिसिएटिभ लानांगौ जे रन्जन दैमारियाबो बर'नि हान्थि सुक्तिनि सासे सिगनेटारि एबा सुक्तिकारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय सख'ना लाबोनायाव नोंथांमोना बिबान बाननांगौ आरो थाबैनो लाबोनो नांगौ। बेखौ हुमुग्र बर' जाथिया लुगैदों, एक्स एनडिएफबिया लुगैदों आरो थाबावनाय रन्जन दैमारिजों लोगोसे थाबावनाय जोबथेसालियाव जेसेबां दङ थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना लानो नांगौ। दिनैनि तारिखआव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै एक्स एनडिएफबिफोरा गथायसे जादों। मोनसे समाव जोङो आमुक ग्रुप थुमुक ग्रुपै दङमोन। नाथाय दिनैनि तारिखआव एनडिएफबिनि केसखौ आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'ना लाबोनायनि खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे टिम दादों। मोनसे कमिटि जोङो फर्म खालामदों आरो बे कमिटिया जिरायाजासे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो खामानि मावलांगोन आरो बेबायदिनो बिभिन्न बाक्सा चिरां क'क्राझार सनितपुर गहपुर गासैयावबो एक्स एनडिएफबिफोरा बेबायदि टिम दानानै गावबा गाव डिस्ट्रिक्टआव खामानि मावगोन आरो जों जि फार्स्ट इनिसिएटिभआव खामानि मावगोन बे फार्स्ट इनिसिएटिभआवनो जुदि बिथां सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधिफोरा गोसो होनानै रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव लाबोआब्ला फैबाय थानाय समाव जोङो कभिड प्रट'कलखौ सिफायनानै जों आन्दोलन खालामनो गोनां जागोन। हयथ' राजा लामायाव फैनो गोनां जागोन, रेल लामा जथेनो गोनां जागोन आरो बिनि गेजेरावबो जुदि मानियाब्ला
रायजोनि प्रतिनिधिफोरा रायजोनि खामानि मावनो हायाब्ला जोंनो रायजोनि प्रतिनिधिखौबो नाङा साफ्रोम एमएलए एमसिएलए बिटिसिनि चिफ डिपुटि चिफ बिथांमोनखौ जोङो बिटिसिनिफ्राय होखारनो बाध्यता जागोन बिनिखाय बै समा सफैनायनि सिगां बिटिसिनि चिफ प्रमद बर' डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोननियाव जों आखाइ खबजबै खावलायदों रन्जन दैमारिखौ अति हुनकाले जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय रुजुनानै लानो नांगौ रन्जन दैमारी साৰৰ কাৰণে এনডিপি জন্ম হৈছে আৰু এনডিপিৰ সংগ্ৰামৰ কাৰণে আজি বিটিআৰ একত হৈছে তো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আপুনি এই এনডিপি সংগ্ৰাম গৈ নালৈ আপুনি বিটিআৰ চিফ হৈছে গোবিন্দ বসুমতাৰী ডিপুটি চিফ হৈছে আপুনি নিজৰ কৰ্তৃত্ব পাহৰিলে নহব আজি আমাৰ ৰঞ্জন दैमारी ছাৰে চেন্ট্ৰেল জেলৰ এতিয়াও বন্দী অৱস্থাত আছিলে কিন্তু যোৱা 22 তাৰিখে তাক ৰাতিৰ ভিতৰত মনে মনে যাই পিনি মানে 10 এফিবিয়ানৰ কোঠালিত মানে দুই কোঠালিটো মানে হাজতি নিচা ৰাখাটো বহুত দুৰ্ভাগ্যজনক এইটো কাৰণে মই আহ্বান জনাব বিচাৰিছো হেমন্ত বিশ্ব শৰ্মা চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক অতি সোনকালে আপুনি ইয়াৰ প্ৰশ্ন উত্তৰ আমাক দিব লাগিব কিয়নো আমি শান্তিকে খুব পৰা নাই কিয়নো আমাৰ ৰঞ্জন दैमारी ছাৰে সিগনেটৰী আছিলে তাৰ সিগনেটৰী হিচাপে তাক সন্মান দিব জানা নাই আমি বাৰে বাৰে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু ডিপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী অন্তক খালি পুলটিকৰ নামৰ পুলটিপ কৰি থকাটো আমি দেখিবলৈ পাই আছো এইটো কাৰণে ইহঁতক মই খুকিয়াই দিছো যাতে তেওঁলোকে মানে বাৰে বাৰে আমাৰ ওচৰত পলিটিকেল নকৰে আৰু ৰঞ্জন दैमारी ছাৰ আৰু যি বিদায় তেখেতক হাউচ এৰেষ্ট কৰি থৈছে আৰু আমাৰ যিমানখিনি কৰ্তৃত্ব আছে জেলৰ ভিতৰত ইহঁতক অতি সোনকালে মুকলি কৰি দিব লাগে সেইকাৰণে মই আহ্বান জনাইছো আৰু তাৰপিছত যদি ইহঁতে আমাৰ বাৰে বাৰে মিডিয়াত কৈ থাকা আৰু সংগ্ৰাম কৰাটো ইহঁতে যদি একো যদি গা নললে তেতিয়া আমি সমগ্ৰ বিটিআৰ অনিৰ্দিষ্টকৰণে বন্ধ কৰিবলৈ বাধ্য হ'ব এইটো আজি ডিক্লেয়াৰ দিয়া হ'ল আমি 15 বছৰ কি ৰখিম 15 বছৰ পিছত আমি আন্দ্ৰেছ আমি সংগ্ৰাম কৰি যাম যাতে ৰঞ্জন दैमारी তেওঁলোকে ৰিলিজ নহয় আৰু যাতে আমাৰ সংগ্ৰামী কৰ্তৃত্ব জেলৰ পৰা ওলাই নাহে তাৰপিছত আৰু আমাৰ যিমানখিনি ৰিহেবিলিটেশ্যন পাব লাগে ল'ৰাকেইটা ৰিহেবিলিটেশ্যন পাব লাগে আৰু যিমানখিনি কেছ এইবিলাক উইথড্ৰ হ'ব লাগে তাকে মই চৰকাৰৰ আহ্বান জনাইছো অতি সোনকালে টাইম থাকোঁতে সময় থাকোঁতে আমাৰ এই সংগ্ৰামী কৰ্তৃত্বৰ যিমানখিনি সমস্যা আছে সমাধান কৰে আৰু অতি সোনকালে ৰঞ্জন दैमारी ছাৰক জেলৰ পৰা মুক্তি দিব লাগে